अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्थ्रि जग'न मह'न रेड्डीखौ अन्थाइ खुबैदों। बिसायख'थि फोसावदिंनाय मेलनि गेजेरावनो अन्थाइ खुबैदों अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्थ्रि वाइएस जग'न मह'न रेड्डीखौ। मिथिनो हानाय बादिब्ला बिजयवाड़ायाव बानजायनाय बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै बासजों थांफिनाय समावनो सिनाय मोनै दुथांफोरा गिबि मन्थ्रि जग'न मह'न रेड्डीखौ अन्थाइ खुबैदों। बे जाथायाव गिबि मन्थ्रि जग'न मह'न रेड्डीनि खाफालाव जखम जायो। बबेखानि बे गाग्लोबनाय जाथायाव गिबि मन्थ्रिनि साखाथियावनो थानाय सासे एमएलएआबो जखम जायो आरो उननि समाव बै एमएलएखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बादिब्ला गिबि मन्थ्रिनि जखम जानाया मेजर नङा। थै ओंखारदोंब्लाबो खाफालाव एसेल' जखम जादों। बबेखानि दान्दिसे समनि उनावनो गिबि मन्थ्रिया बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लाफिनदों। गिबि मन्थ्रिखौ अन्थाइ खुबैग्रा दुथांफोरखौ पुलिसआ नागिरगासिनो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्थ्रि जग'न मह'न रेड्डीखौ अन्थाइ खुबैदों। बिसायख'थि फोसावदिंनाय मेलनि गेजेरावनो अन्थाइ खुबैदों अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्थ्रि वाइएस जग'न मह'न रेड्डीखौ। मिथिनो हानाय बादिब्ला बिजयवाड़ायाव बानजायनाय बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै बासजों थांफिनाय समावनो सिनाय मोनै दुथांफोरा गिबि मन्थ्रि जग'न मह'न रेड्डीखौ अन्थाइ खुबैदों। बे जाथायाव गिबि मन्थ्रि जग'न मह'न रेड्डीनि खाफालाव जखम जायो। बबेखानि बे गाग्लोबनाय जाथायाव गिबि मन्थ्रिनि साखाथियावनो थानाय सासे एमएलएआबो जखम जायो आरो उननि समाव बै एमएलएखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बादिब्ला गिबि मन्थ्रिनि जखम जानाया मेजर नङा। थै ओंखारदोंब्लाबो खाफालाव एसेल' जखम जादों। बबेखानि दान्दिसे समनि उनावनो गिबि मन्थ्रिया बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लाफिनदों। गिबि मन्थ्रिखौ अन्थाइ खुबैग्रा दुथांफोरखौ पुलिसआ नागिरगासिनो होननानैबो सुलुङाव फोरमायदों।